जानो हाला दावदैखौ थांसिगोन दे बिथांमोना मा जायो मालाबाफोर भिडिअ खोन्थादोंबा आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर बोरायनोबो रोङा आरो जोंना एकदम मेडामा बिराद समायनासिन जादों आरो बेंगलर थांबा नोंसिनाव आलासि जाहैनांगौ ना इयाव थाहैला दा सैमा लालायथारदों नै जिमिया ओमफ्राय नै सैमा मालिकआ दिमि बेंगलरनि दिमि ने खालि बेजोंल' थाखायो दा नै सैमा मालिकजोंल' सिथाब सिथाब ना थानो नायखाया रावजोंबो नै बयबो फालो फालो जोब दिनैना माबा मा होनो आब' गेमस्रिखौ नायनो थांगासिनो आरोना लोगोफोर ने बे आजाखौ आरोना मा मोनलाय नोंनि मुङा ब्रिलेन नामा ब्रिलेन ब्रि होननाय सामसिनो नोंखौ ना आयु आयु हाबाब हनै लोमजाथारा हनै दा अरजागोन नोङो ओमफ्राय मासेबाव सिमिया ओमफ्राय नै मादै मोना न'आ माबा बुटसो नुबाय ओमफ्राय रबार लानो नागिरदों नै मादैया खानाय खाथबलायदों नै मालाय जिमिखौ खानाय खाथब नागिरदों खानायानो जा गोलाव जाबाय आरोना जिमिना खाथबा साइज नुसिगोन एबाराव
와 만차 이라인 자각이야 마샴붕 법접 라이스 thôi bài bằng cái đường gơ thôi chỉ làm mà người kia Abo Gemsri final Labai ang nangni onai ke bilir bilir kudubai tasai ang nangni laijam ke bikaya bezobna labai ang nangni onai ke bilir bilir kudubai tasai ang nangni laijam ke kele kele sudem baro nangku nagire nagina nang dua bela sekap kangen zilele zilele ayo ayo zilele masti me ayo ayo zilele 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 ayo ayo zilele masti me ayo ayo zilele buba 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 mehbuba नहीं नहीं मस्ती में एर दिल डूबा कभी कभी पलिए मिले हस्ती में आवाज नाच गाओ मस्ती में जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले बिनानाव मोना स्टान्ट खालामनानै देखायगोन आरो लोगोसे मोसागोनबो गोबां पारफर्म खालामनो रोंगौ इउटिउबाव जोंनि फेसबुक पेजआव नोंथांमोना नुबाय थाखायो गासैबो बेसेबांबा फेमास जोंनि बर'नि गेजेराव नाथाय नैबे बिथांमोननि फेमिलिया लोगोफोर आं फार्स्ट टाइम प्रग्रामाव स्टेजाव मोसागोन आरोना आं बिदि मोसाफेराखै आरोना फार्स्ट टाइम आङो रिहार्सेलबो खालामनाय जायाखै ओंखायनो दा माबायदि मोसानाय जायो नोंथांमोना नायदो मोजां जायाखैबा निमाहा होदो आंखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो लोगोफोर नोंथांमोना नायनो एक्साइटेड दं ना थेंक इउ दे प्ले खालामना होदो मिउजिकखौ आखाइखौ नायो वाव क्या फ्लेक्सिबल है Ondan bir yere koyar var ise posay. Götürü temani dar vaydi.
थाबाय बिनानावमोननिसिम आरो जोंहा आर'नाइ फालिजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायदों। ओंखाम जानो नागिरबाय नै सानजा बिजिराबाय ओमफ्राय नै मामिया बिजिराबाय आरो ओमफ्राय नै आब' गेमस्रियाबो जानो नागिरबाय आरो ना ओमफ्राय नै बाबाजों सोर दंफायो आदै ओमफ्राय नै बाहाय आब' गेमस्रिनि बिदा फैफादों ओमफ्राय बैयाव मोसाग्राफोर सानजानि आखला ओंखामा नै हेल' ओमफ्राय नै आजाना नायलाय नै मामिना एसे जानानै फैखादोंमोन आरो लोगोफोर थावआवबो ओमफ्राय जाखाबाय आरोना ओमफ्राय नै आब' गेमस्रियाबो जानो नागिरबाय ओमफ्राय नै मा बे मैथा ओंख्रि जोंना आब'आ मा जाखोथाय हांसोखौलाय हांसोबो दंमोन नै आब'आ अमा बेदर दाउ बेदर होख्लायबाय जानाया टेस्टि ना ओमफ्राय नै बेजों लोगोसे नै मोसाग्राफ्राबो ने आब' गोथाव ने दे जाथ'बाय थादो दे होमबा जानो हाला दाउदैखौ अमाखौथ' हाखाला आंलायखाबाय दुमि जाबाय माथो आयौ बिदि जाबावो
थांसिगोन दे बिथांमोना मा जायो मालाबाफोर भिडिअ खोन्थादोंबा आंनो मेसेज खिथाहर बोरायनोबो रोङा आरो जोंना एकदम मेडामा बिराद समायनासिन जादों आरो बेथ' हिल'सो थाबाय था नोंसिनि भिडिअफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनो बेबायदिनो मिनि खुसि थाबाय था नाङा बिदि साना आरो बेंगलर थांबा नोंसिनाव आलासि जाहैनांगौ ना इयाव थाहैला दा थांनो होआ आब' थांबाय आं बुंनाया जायखिजाया थांबाय थादों ना दे बाय बाय मोजाङै दा औ माबा सिदा कारिगाव मोनहैबाय कारिगाव बाय आब' बाय आब' मोनाबो कारिगाव